खुलुमबाय रायजो राजा आरो आंनि बिदा फंबाय बिनानाव माखासे आंनि लोगो नोंथांमोननि गेजेराव आरो आं मोनसे गोदान भिडिअ लाना फैबाय। नोंथांमोना थांनायाव नायनानै नोंथांमोना मिथिबाय जानांगौ। दा नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो बुंनो लाना फैदों जे बे कमेन्टआ जागोन जेनेरेल कमेन्ट आरो माने जेनेरेल कमेन्ट माने आंनाव भिडिअ कमेन्ट खालामनायनि बिखयबो नङा। माखासे नोंथांमोना गोबां इउटिउबारफोरनि आरो गोबां सुबुं इउटिउबारफोरनि नोंथांमोना कमेन्ट लिरो एबा लिरना होयो। बिनि बिखय माखासे मोजां गाज्रि नोंथांमोनजों आं रायज्लायगोन आरोना नोंथांमोन। आंखौ गाज्रि मोननाङा नोंथांमोन। आं नोंथांमोननि सायाव खालि मोजांनि खोथाखौल' बुंनो सानो। रावखौबो आं गाज्रि जानो थाखाय आं बुंनो साना आरो नोंथांमोनाबो आंखौ गाज्रि मोननो गोनांथि गैया। आरो नोंथांमोनाबो गाव गावखौ गोग्गाना दाला, गाव गावखौनो गोसोआव खुसि ला आरो गाव गावखौनो मोजां साननो गोरों खालामना ला। मोजां साननो सोलों आरो गाव गाव हारिखौ मोजाङै जौगाहोनो थाखाय आगान सुर। आं बे बाथ्राखौल' नोंथांमोननो फोरमायो। माखासे बाथ्रा दा आं गिबियावनो बुंनो लायो। दा नोंथांमोननि गेजेराव माखासे ओरैबायदि कमेन्ट थायो जों माखासे इउटिउबारफोरनि गेजेराव आरो जाय इउटिउबारफोर दङ बिथांमोना मिथियो आरो नोंथांमोनाबो माखासे इउटिउब भिडिअ नायग्राफोर नोंथांमोनाबो मिथिखायो। खायसे ओरैबायदि कमेन्ट खालामो, आङो मालायनि भिडिअफ्राव थांनानै कमेन्टफोरखौबो नोजोर लायो आरो नायोबो। आरो नोंथांमोननि गेजेराव सोरनिबा कमेन्ट खालामनायखौ जोबोद गोजोनो, सोरनिबा कमेन्ट खालामनायखौ जोबोद दुखु मोनो आरो नोंथांमोना मानो बुजिनानै बुजियै बायदि खालामो। आं बेखौ बिराद दुखु मोनो आरोना। दिनैनि सानदे कमेन्टआ ओरैबायदि, नोंथांनि मुंखौ आं लाया। नोंथांमोन भिडिअखौ फुरा नाय आरो बुजिनो नाजा। आरो नोंथाङा आरो फंसे बाथ्रा बुंबावदोंमोन, जायफोर दाय मावदों आरो जायफोर बुजानायफोर बिसोरो दाय गोनां जाबाय नामा होननानै नोंथांमोना बे बिथाङा आंखौ सोंदों। नोंथाङा भिडिअखौ फुरा नायाखै। आं बे दाखालि थांनाय माखासे भिडिअ जाथाय जानाय माखासे दुर्गा फुजानि बाथ्राखौल' लाना बुङाखै। जेब्लानिफ्राय बे थांनाय बोसोरखौ लानानै आं जानुवारिनिफ्राय दासिमहालागै दानि समसिमहालागैखौ आं नोंथांमोननो फोरमायनो सानो। बेसेबांनाखि जाथाय जालांबाय जोंनि बर'नि गेजेराव, बुथारलायनाय, सिथारलायनाय आरो सोरबा हिन्जाव लाना खारनाय, गोबां जाथाय, बुजानाय, सोरबा दाय गोनां बुजादों, सोरबा दाय गैया बुजादों, सोरबा दाय गोनांबो हमजादों, सोरबा दाय गैयियावनो गावथारजादों। बेफोरबायदि माने जोंनि बर'नि गेजेराव जागासिनो दं नोंथांमोन। जोंना फंसे बाथ्रा आं बेखौनो बुंग्रोनोसै, कमेन्टनि बिखयखौ आं उनाव बुंसै नोंथांमोन। जोङो बुजिखानानै अबुजन खालामोबा आरो बुजिखानानै जों रागा खरा खालामनानै गावखौनो रागा थिग्रा खालामनानै आरो मा होनो एगेन्स्ट जाफिननानै गावखौनो रागाजों आरो गेजेन जायालाबानो जुजिफिनोब्ला बेयाव दावराव दावसिया जोबनायनि लामायाव फैया। दावराव दावसिया बांनायनि सायाव बांगोनसो। दा आं दाखालि बुंनाय रावा बेनो, जायफोर बुनो मोनग्राफ्रा बुनो मोनदों होननानै बुजाया आरो जायफोरा दाय दं दाय गैया बेखौबो बिजिरनानै नायग्रोनांगोन। दाय दङबा बेखौ बुनो हायो, बिजिरग्रोनायनि उनावसो दायखौ बुनो हायो। बिजिरग्रोयैनि उनाव मानसिखौ बुयोबा जाय बिथाङा बुग्रा बिथाङाबो उल्था फासिगोन। बेफोरबादिसो जायो। लागिले बुनो गोनांबा मानसिखौ बिसार आसार खालामनो उनाव गोरोन्थि मोनोब्ला मानसिखौ बु। बिसार आसार गैया सिगांग्रो मानसिखौ बुयोबा बुग्रानाव गोरोन्थि थागोन आरो बुजाग्रानावबो गोरोन्थि बा दाया गैयाबो बा दंबो जानो हागौ। आरो दाय गैयै मानसिखौ बुना नंमारगौ होननानै बेखौ बुनानैबो फासायग्राबो दं। नाथाय बेफोरबायदिया जानाङा। जों बर'जों गावनो गाव जों बर'जों बर'नो जुदि एसेयावनो एसे बारा खालामोबा दिनै बै दाय गैयै मानसियाबो रागा जोंखायो। बेसो नोंथांमोन। आं गेजेरावसो दाखालि जेनेरेल खोथा बुंनायसो जादोंमोन। बे आं रावखौबो डाइरेक्टलि खोथा बुङाखै। माखासे जोंनि बर'नि जाबाय थानायखौ लानानै आं टटेलि जमा खालामनाय खोथाखौसो बुंनाय जादों। दिनैबो नोंथांमोननि गेजेराव दिनै सानदे कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायबाय। बेनो आरोना नोंथांमोना भिडिअखौ फुरा नाय। आं गेजेरावसो खोथा बुङो। आं सोरखौबा थांखिनानै खोथा बुंनांगौब्ला सम आरो बोथोरासो जोंखौ फोरमायगोन। मानो होनब्ला सम आरो बोथोरा फोरमायगोन होनब्ला जेब्ला जाथाया जागोन अब्ला जों डाइरेक्टलि रिपर्टखौ मोनगोन। आरो सोरनिबा भिडिअ बानायनो होनायनि गेजेरजों जोंनो दैथायहरोब्लासो जों बेफोरबायदि खोथाखौ जों डाइरेक्ट बुंनो हायो नोंथांमोन। आरो जोंनो हरब्लाबो जों माखासे बर' हारिनि गेजेराव माबे प्रब्लेम माबे गोरोन्थि जादों बेखौ लानासो जोङो भिडिअनि गेजेराव थाना जों खोथा बुंनाय जायो नोंथांमोन। खिन्थु जों बेफोर माखासे जाथायफोरखौ आं बिजिरनो थाङा। सोरबा दाय मावदों सोरबाया बुदों बेखौ आं डाइरेक्टलि बुंनो थाङा। खिन्थु जोंनि बर'नि गेजेराव जाथाय जाबाय थानायखौसो आं गेजेराव लाना खोथा नोंथांमोननि सिगाङाव बुंनाय जादोंमोन। आरो मोनसे बाथ्राया बेनो, सानदे कमेन्टनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायनोसै। सासे फंबाया बुजिनो हायाखै होनना बुंदोंमोन। नोंथांमोननो आं गिबियाव दा फोरमायना होबाय। आरो भिडिअखौ फुरा नायबा नोंथांमोनहा बुजिगोन। आं जेनेरेल बाथ्राल' बुङो। नाथाय आं माखासे
सानडे कमेन्टनि गेजेराव दिनै माखासे जायफोरा आंनाव कमेन्ट होदों बे कमेन्टनि बिखय आं नोंथांमोननो बुंनाय नङा जेनेरेल बे कमेन्ट माने जाय बिथांमोननि गेजेराव नोंथांमोना इउटुबाव बा फेसबुकआवनो जा जायफोरनि भिडिअ नायो नोंथांमोना कमेन्ट खालामो जायफोरा मोजां कमेन्ट खालामो बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां नोंथांमोनखौ आं खुलुमहरो आरो जाय नोंथांमोना गाज्रि कमेन्ट खालामो बेखौ आंनि गोसोआव जोबोद दुखु मोनो मानो होनब्ला गाज्रि कमेन्ट खालामनाया नोंथाङा बुजिनाय गैया होननानै आं डाइरेक्ट सानो आरो जाय बिथांमोना भिडिअखौ नायनानै बाथ्राखौ बुजिनानै कमेन्टखौ मोजां खालामोना जों नोंथांमोननि मोजां कमेन्ट खालामबा जों मोनसे गोग्गानाय मोनो आरो नोंथांमोननि मोजां कमेन्ट होनायाव जों मोनसे बाथ्रा बुंनो बा मोनसे आइडियासो मोनो खिन्थु गाज्रि कमेन्ट होनाङा नोंथांमोन मोजां कमेन्ट होनांगौ माखासे ओरैबायदि दं माखासे नोंथांमोना आंनि मोनफ्रोमबो भिडिअ मा कमेन्ट खालामनाय नोंथांमोना नायहैब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन ओरैबायदि कमेन्ट खालामो माने फरायजाथावा नोंथांमोननोबो खोन्थाजाथावा बेफोरबायदि कमेन्ट खालामो मालायनि जाथायखौ आंनियाव कमेन्ट खालामो बिदि नङा नोंथांमोनखौसो आं डाइरेक्ट खोथा बुंनोसै जि नोंथाङा मबाइल लानानै इमेल खुलियो बा फेसबुक खुलियो इउटुब खुलियो नोंथांमोना जायफोरनि भिडिअ कमेन्ट खालामो गाज्रि कमेन्ट खालामोबाथ' नोंथाङा गावखौनो लाजि फोनांनाय जाबाय आरो नोंनि आखलखौनो दिन्थिना लानाय जाबाय मानो होनोब्ला नोंथांनि मुं दंखायो नोंथांनि उपाधि दंखायो आरो नोंथांनियाव गाज्रि कमेन्ट खालामबाय होमबा नोंथाङा गाज्रि कमेन्ट खालामदोंबा नोंथाङानो गाज्रि सोंखारि जागोन बेयाव गाज्रिजों सोंखारि जाया नोंथांमोनासो गाज्रि सोंखारि जागोन आरो नोंथांखौ सोरबा गामिनि मानसियाबो भिडिअ नायनानै जुदि कमेन्टखौ नुफ्लांदों बेथ' आमोखा जों गामिनिसो नोंथाङा माने गावखौनो अपमान खालामनानै जायो आरो जोंनि बर' समाजनि गेजेराव नोंथांमोना जायफोरा माबायदि भिडिअ होनो सानदों माबोरै भिडिअ होनो सानाखै बेफोरबायदि भिडिअ होनायनि गेजेराव सोरबा मोनसे मिस्टेक बुंदोंब्ला नोंथाङा मोजाङैनो कमेन्ट खालाम जादोंबा जादों जायाखै नङा होमबा बेसो नोंथांमोन खिन्थु गाज्रि कमेन्ट दा खालाम आं बेखौसो मोजां मोनाखै आंनि माखासे भिडिअफ्राव बिराद गाज्रि कमेन्ट फैयो बेफोरखौ लानानै माखासे बुंदों आरो मालायफोरनि भिडिअ थांनानैबो आं कमेन्ट नायो बेफोरखौसो आं दा माखासे बुथुमना खोथाखौ बुंनाय जाबाय नोंथांमोना एसेब्लाबो बुजिखाबाय बारा आं खोथा बुंनो गोनांथि गैया आं गाबोन मोनसे भिडिअ लाना फैगोन नोंथांमोननि गेजेराव जाय जोंनि बर' निउसफोर आं बिनि निउसनि गेजेराव फंनैसो बाथ्रा बुंगोन जायफोर निउसफोर बर' हारिनि गेजेराव निउसफोरा माबोरै लामाजों थांनांगौ आरो माबोरै लामाजों थांनाङा नोंथांमोननो थाखाय बे बाथ्राखौ बुंनो आरो नंगौयै नोंथांमोननो फोरमान होनो थाखाय नोंथांमोना नेनानै थाबाय थाबानो जाबाय बिदिखौ आं लाना फैबाय थागोन बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय जै बर' हारि